आलुआ माथो थैजोब्बायलै ब्लाइट नांजोब्बाय ए खुवाजों थैबाय इयो थाइहांदोंसोलै गयानो बे खै फुटाव थायदों बियो 6 फुटनिफ्राय थायबाय फुरा गय बागान जोब नेट मा खालामदों नों बेयाव नेट नायग्राया बेयावसो जाहैबाय खै बिगासो दंरा गया 10 बिगा ओमफ्राय बेसेबांसो थाइखो थायनायाथ' देग्लायसो थायजेनदों देग्लायसो खालमासनिफ्राय जालांसिगोन आरोना 1.5 बिगासो थायदों थायनायालाय एसे थायजेनदों जात्रा नैबे सोरनि बै खोलानिया नैबे खोलाना एसेया फिसा फिसाया महिलारिनि ओमफ्राय बै गोजौआवहाय ट्रेक्टर गोनां सुदेम माहाजोननि 10 बिगा गय बागान मालिका नै उनाव दासो थायहांगासिनो दङ दै दलहापारा गामि इयो गासिबो गय बागान गोजा नै सा खोला सोनाब सानजा खै बिगासो जागोनरा खै सिट दं बेहाय गामिया 28 दङ सिटआलाय गासै 28 सिटआव बेसेबांसो ओरैनो अनुमान खै सिटसो गायजादों टटेल माइफोरा नङा बे गय बागानालै न'खरफ्रामबो दङलै बिगाबासोआ खमथारानो बिगाबा 6 बिगा आरो बिगाबा होमबा 50 100 150 बिगासो दङ आरो दलहापारायाव गय बागाना नै बारगोन 150 बिगानि बारगोनसो जाहैबावदों बारगोन बायदेरना लानाय दंना बिराद बुरजा सोरनिबा बिदिनो गाहायनिफ्रायनो थायजेनबाय 6 फुट 7 फुटनिफ्रायनो थायदों आरोना महिलारिनाथ' नोगोद थायबाय मानिनांगोन खिन्थु साख्रि मावग्राफ्राबो हास्लाबबावनाय नंला दलहापारा गामिजों ना